बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै लाइजाम बनाय सिफुंनि टिउटरियेल भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना नायगोन। सासे साबस्क्राइबारा आंनाव बुंहरदोंमोन जे कमेन्टआव लाइजाम बनायनि टिउटरियेल नांगौ होननानै, बेनिखायनो आं भिडिअखौ बानायदों आरोना। आंनि बे फार्स्ट टाइम टिउटरियेल भिडिअ जागोन बियो। ओमफ्राय बे भिडिअनि गेजेराव सिफुं सुनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। गिबियावनो जागोन बे देंखोखौ दामगोन आरोना। बे देंखोखौ दामनो थाखाय जों आङो आखाइजोंसो दिन्थिगोन, सारेगामाजों दिन्थिया आरोना, आखाइजोंसो। आखाइयाव जाहैबाय दायो बे आं दामनाय देंखोआ बे मोनबा गुदुं नालाय, मोनबा, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा, बे मोनबायाव दायो आं दामनायखौ दामोबा टे रे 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 बेबायदि जागोन आरोना। आरो खनसे नायबाव टे रे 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 बेबायदि जागोन आरोना। ओमफ्राय दायो नेक्स्ट स्टेपाव थांसै। नोंथांमोना बुजियाखैबा रिपिट नायबाय था आरोना, रिपिट खालामनानै नायबाय था। दायो रे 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 बे फैगोन आरोना दायो बे देंखोआ। ओमफ्राय बेनि थाखायनो दा मा खालामगोन जोङो, टे रे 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 टे रे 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 नाय, खनसे नाय। बेबायदि जागोन आरो खनसे नायबाव देखायना होगोन आं मोजाङै। टे रे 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 टे रे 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 दायो नेक्स्ट स्टेपाव फैनोसै आरोना। नेक्स्ट स्टेपावहाय बे जाहैबाय रे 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 ओमफ्राय दायो थाबथाहैगोन खनसेया रे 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 बेबायदि। दायो ओरै खालामदो, खनसेयावनो खालामसै रे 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 ओमफ्राय रे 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 बेयाव थाबथाहैयो आरोना मोनसेया। ओमफ्राय दायो टे रे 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 बे जागोन आरोना। बे जाहैबाय रे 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 ओमफ्राय आरोबाव दे रे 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 खननै खालामनांगोन आरोना, खननै दे रे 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 आरोबाव बेखौनो खनसेबाव दे रे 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 बेनि उनाव फैसिगोन आरो दा दायो दे रे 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 दहाय मोनसेया बेखौ दामनाल' होनसै आं, आखाइजों देखायला। दहायनिखौ नायफिनबानो जाबाय आरोना।
बे आरोना ओमफ्राय मात्र ओमफ्राय मोनथामखिनिल'सो ना मोनथाम ना मोनब्रै जायो बेल'सो बेनि उनावहाय दायो बेखौनो रिपिट होनांगौ आरोना रिपिट जायो रिपिट जाबाय थायो दा दामगोन देंखोखौ गोसोआव लाखिबानो जाबाय आं दामना होगोन दामनायखौ देंखोखौ गोसोआव लाखिबानो जाबाय आरोना खनसे दामसै ना लास्ट जोबनायनि बेनो आरो आं मास्टार नङा दे मास्टार नङा आङो एसेबांबो पारफेक्ट सिफुङाव पारफेक्ट नङा आरोना आं दायो दामनोसै भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना होबानो जाबाय